जा गिदिर गोलाव खामानिहाय होननानै मोजांसो मोनदों जाहैदों बोरमाखौनो रेप खालायबाय बोरमाखौनो जिनाहारि खालायबाय आरोना गोजां बोथोरफोराव हमना लांफैयो लान्थि लंथं खालामना दोनो दै गुसुआव सोमब्रयो सामसआवहाय कारेन्ट थार खाना दोनो जाहैदों सर्ट होनानै बेयाव हासुनो होयो जाहैदों बड' हिस्ट्रिखौ मोजां मोनग्रा नोंथांमोन नै बर' हिस्ट्रिया बर'नि मोनसे गोदान जारिमिन नोंथांमोननो खोन्थानो नागिरलायबाय अखा हानायलाय बोथोरा थान्दा गोजां बोथोर हाबहांबायना उन्दुबाय थादों खम्बल लालायनानै नै खम्बल लालायनानैसो दङ जों दा जियानो जादोला आं दिनै मोनसे रियेल हिस्ट'रि हो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नाय खोनासं आं नोंथांमोननो बिराद इन्टारेस्टिं भिडिअ खोन्थानि जारिमिन खोन्थानि बे जाबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव जानाय जोंनि गामियाव जानाय हो जोंनि गामिया आबसुनिफ्रायनो लाना एनडेबि जेसेबां बर' हारिनि बर'लेण्डनि थाखाय सोमावसारदों बेयाव बहुद हेफाजाब होबोबाय मुंख्लंबो जाबाय साथाम जोंनि गामियाव आं बे जोंनि गामियाव जालांनाय माखासे जारिमिनखौ नोंथांमोननो खोन्थानि आबसुनि सम जेब्ला आबसुआ सुरुवात आन्दलन खालामो आबसुआबो गोदोना आबसुआ मा होनो हाथियारजों नांदोंमोन दै हाथियारजों नांनायमोन जोंनाव सासे कामान्डार दंफैयोमोन क'क्राझारनि लाम्बु होननानै बुङोमोन जाहैदों बेयो जोंनि एरियायाव फैनानै सेंग्राफोरखौ बुथुमबाय ट्रेनिं होबाय गाजिमारा सिलाय बानायनो फोरोंफैबाय बिथिं सेंग्राफोरखौ बुथुम लाजोब्बाय आबसुआव नांनो ओंखारजोब्बाय बर' सेंग्राफ्रा बेनिफ्रायनोथ' जोंनि बे एरियायाव वानटेड जाबाय जोंनि गामियाव थाफैयो आबसु सेंग्राफोरा खामानिखौ बेयावनो थानानै मावो उनाव वानटेड जाला जोब्बाय गामिनि हौवाफोरा हमना लांजाजोब्बाय पुलिसजों आरो माखासे सेंग्राफोरा एक्सन मावनायावनो नांनाय समावनो हमजाबाय आरो जोंनि गामिनि सेंग्राफोरा खायसे जोंनि बे एरियानिया पुलिसाव हमना लांबाय मंगलदै जेल रायजोखौबो लांखांबाय बेबायदि आबसुनि बेलायाव बिदि जाना थांबाय बेनि उनाव एनडेबिनि फैबाय हो एनडेबिनि सम फैलायबाय दानाबाथ' जोंना गामियानो दानाबा गबिन्दनि गामि जिएसआनो दानाबा जोंगा लागोनि जाबाय नालाय जा वानटेडखा बेनिफ्रायनो गामिनिफ्रायनो सासे थांदेरबावनाय दंमोन केदारसआवनो दंथ'योमोन कामान्डार सामान्डार बिदि रेंकबो मोनबाय खोनादोंमोन कालेकसन मायावबा बिदि रेंक दावखोबायमोन होननाय खोनादोंमोन बे थैना थांबाय आफादावनो थैना थांबाय आरोना बियो बेनिफ्रायनोथ' उनाव आफादा हाजोआव दङ भुटानाव दानाबा रेसनबो रोगाना होयो जों लागोनि मानसिफ्रा आंबो रोगाबाय बे आबु हाजो होनो दै बे हाजोखौ जोङो नाहरोबा नुयो उदालगुरिनि साहा भुटानाव दिदिबैनि हाजो होनना बुङो बे सेरावनो केम्प दङमोन आरो बे केम्पआवनो आंबो रेसन लांखांबाय आरोना थाव 5 लिटार लांना हैबाबो 50 थाखा हाजिरा हरोमोन आरो 50 थाखा बहुद सानसेनि हाजिरा बै समाव बेबायदि बिदिनो रोगा खामानि मावै मावैनो मानसिफोरा आर्मिजों वानटेड जाला जोब्बाय बुजाला जोब्बाय सोरबा गामि गारना खारनांबाय सोरबा हा फाननांबाय सासेयाथ' लांनानै बुथार जाबाय आरोना बे समाव बेलटिया 6 फाइभाव दंमोन एनडेबियानो सासे आफादनिफ्रायनो खारनानै बेलटिजों थाहैबाय बेनिफ्रायनो आर्मि लाना नागिरग्रा जाबाय एनडेबिखौ बेनिफ्राय दानाबा बेखौ सिनाय जाहैबाय बाजाराव नुनानै दैखांना लाना थांबाय बुथारहैबाय आरोना बेसोरा बेना रावबो गैयामोन बिमाबो गैला बिफाबो गैला बेबायदि आरोना दुखिया न'खरमोन
आरो इसां जेबो रोंनायबो गैयामोन। अब्लाबो गियामोन आरोना बुथार जाबाबो आर्मिजों बुजाबाबो गावथारजाब्लाबो गियामोन जों लागोनि सेंग्राफोराबो खामानि मावना होनायाव मोनसे आसा दंमोन आरोना आबसु आफादनावबो आसा दंमोन एन डि एफ बि आफादनावबो आसा दंमोन आरो देनां माबा मोनसे मोनगोन माबा मोनसे जागोन जेब्ला एकर्डफोर जागोन बा बर'लेण्ड मोनगोन बिनि उनाव जों माबा मोनसेबाबो सुबिदा मोनगोन बेफोरबादिखौ लानानै जोंनि रायजोनि मानसिफ्रा जोंनि बे गामिनि मानसिफोरा सेंग्राफोरा गियामोन आरो गियोमोन माखासेया गियोमोन माखासे गियामोन बिदिनो बिनि खहाखौबो लानांबाय सोरबा बुजाबाय गाज्रि गाज्रि बिदिनो जोबोर पानिसमेन्ट मोनबाय आरो सोरबा सोरबा कारेन्ट सर्ट होजादों हमना लांनानै गोजां बोथोरफोराव हमना लांफैयो लान्थि लंथं खालामना दोनो दै गुसुआव सोमब्रयो सामसआवहाय कारेन्ट थार खाना दोनो जाहैदों सर्ट होनानै बेयाव हासुनो होयो जाहैदों बेबायदि गोबां खस्थ' खालामबाय आरो जों लागोआव जोंनि गामियाव बेफोरल' नङा जोंनियाव बोरमाबो गवाखै मिथिबायना बुजानायल' नङा बोरमायाबो गबावाखै जोंनियाव दानाबा सिक रेजिमेन्ट सफैदोंमोन आरो आर्मिया ओरै भुटान बर्डार सेर सेर एकदम बांकार बानायना थाजोब्बाय एन डि एफ बि खौ जमजोब्बाय अपारेसन बेलायाव दै दानाबा बोरमा फान्थि मासे बुथारना गालांबाय बिसोरो बोरमाखौनो रेप खालायबाय बोरमाखौनो जिनाहारि खालायबाय आरोना बोरमायाथ' थैबाय मा बोरमाल' मानसिखौथ' दा बुंखासै नङा होमबा हौवाफोरखौ बुयो मानसिखौबो जिनाहारि खालामो बिदिनो सोरबा सोरबा जाम्बि जाम्बिफोरखौबो जिनाहारि खालामना गालांदों आरो 50-60 बोसोरनि आइजोखौबो जिनाहारि खालामना गालांदों हो बिदि नागाराखै आरोना बिमानि बैसो नुब्लाबो नागाराखै बिदि अबसे आइजोफोरनो थाखायथ' बेफोर जिनाहारिया जेबो नङा बे बेलायाव मोनसे जाथाया जादोंमोन आरोना जेब्ला बे जाथाया जादोंमोन सिक रेजिमेन्टआ फैनानै बे आइजोखौ जेब्ला बिजिखौ लागायो दानाबा जोंना ओरैबायदि मानसिफ्रा खोनाजोब्बाय मिथिजोब्बाय माथो खालायनो आर्मिनि खाथियाव थांनोनो हाया जेबो बुंनोनो हाया बेबायदि आरोना गियोसोमोन होमबाबो जेबो जायाखै नालाय आइजोआबो जेबो जायाखै जेबो एक्सन सेक्सननि खौरां गैला आरो बेयाव माबा मोनसे खालामनांगौ बा ससियेल मिडिया लिंहरनानै आथिखालावथ' ससियेल मिडिया लिंहरनाय जायो केस होनाय जायो नङा होमबा बेफोरबायदि केस दायखौ बे समाव हायामोन आरो जों बर'फ्रा बेफोरबायदि खालामनो दंमोन जोंनियाव आबसु माबा माबिफोरबो दंमोन होमबाबो हायामोन अब्लाबो जेबो जायासै आइजोआ रेप खालामदोंबाबो उनावथ' एसे गाजासो खोनाबाय दानाबा जोंना दैखौ ज' लायो आरोना गामिनि हिनजावफोरा दै जानायनि एसे खस्थ' दाबो दै खावनाय समाव आइजोफोरा ज' जाहैयो बिसोरनाथ' ओंखाम संनाय मानाय टाइमनि खोथा थायो नालाय मा टाइमाव सेख्ला सिबनांगौ मा टाइमाव ओंखाम संनांगौ मा टाइमाव माइरं जावनांगौ मा टाइमाव मा खालामनांगौ बिसोरना टाइम टेबोल थायो दा दै लायनायाव आइजोफोराबो बे दै खावग्रा जायगायाव निजिरा दङ बेयाव ज' जायो आरोना निजिरायाव आइजोफोरा ज' जाबाथ' सावरायनाया जाखायो नङा होमबा मिटिं जायो जेरै हौवाफोराबो साथाम साब्रैसो ज' जिरायोबा अनेक रायलायो हिनजावफोरनाबो जायो ओंखारो दानाबा बे आइजोआ होनबाय आरो खोन्थाबाय जा गिदिर गोलाव खालामोनहाय होननानै मोजांसो मोनदों जाहैदों मिथिबाय जोंना बे जोंनि आइजोफ्राबो बै रेप खालायग्रा फैयोबा मिथिबाय माने बिजिया गिदिर गोलाव जाहैयो जाहैदों पान्जाबिफोरना आरामसो मोनदोंमोन जाहैदों आरोना बेबायदि जोंनियाथ' मंगलियान मानसि नालाय जों मंगलियानफोरना चाइनिसानो होन जापानिसानो होन बे थाइलेण्ड भियेटनाम बे नागा मिज' मणिपुर गासै जों बर' हारि बे मंगलियान जाथिफोरनि बिजिया फिसा जायो जाहैदों आरो दा पान्जाबिफोरना ओरै मुसलमानफोरना बिजिया गिदिर गोलाव जाहैदों दा मोजांसो मोनो बिदि रेप खालायग्रा फैयोबा मोजांसो मोनो आरोना जों ससियेल मिडियायावबो नुदों आरोना आथिखालाव बर' हिन्जावफ्रा खारनाय बांसिन नुदों आरो बांगाल हौवाफोरजों बिराद खारो नङा होमबा बेबायदि बेफोर खार'ना जाबाय बिजि हो बे गुबुन जेबो गैया
जियानो जादोला बे रेप जानायनि थांबाय बेबो जादों नालाय आं बड' हिस्ट्रियाव बेबो थानांगोन नङा होमबा बर'नि जारिमिनाव बेनोसै आरो रेप खालामजादोंबाबो बुख्रुब जादोंब्लाबो हा फाननांदोंब्लाबो मोनसे आसा दंमोन एनडेबि आरो आबसुनाव एकर्डनि बेलायाव माबा मोनसे सुबिदाखौ मोनगोन होननानै दिनैथ' जों नुनो मोनबाय एकर्डआ जाना थांबाय एकर्डआ आबसुनिबो एनडेबिनिबो दा सरकाराबो आबसुनिबो दं एनडेबिनिबो दं खिन्थु दासिमबो जेबो होनाय जेबो मोननाय माबा मोनसे नाम लिस्ट फैनाय बिदि जेबो नुवासै लिस्ट फैनाय बहुद नुबाय सोरबा आबसु अफिसाव थाग्राबो मोनदों माइरं सेरसे रोगायैयाबो मोनदों बुजा फंसेबो बुजायैयानो मोनदों बेबायदि जोंनाव बै खस्थ' खालामना होबोनाय जिथु एनडेबि आफादा जेब्ला भुटानाव दंमोन बे समाव खस्थ' खालामना होबोनायनिफ्राय लानानै एकर्डसिम जेसेबां मदद होबोनाय सेंग्राफोर बिसोर माबा मोनसे मोननांगौमोन आरोना जोंनि बे ओनसोलनिफ्राय जोंनि बे एरियानिफ्राय खिन्थु जेबो सुबिदा फायासै आरो बे एकर्डनि बेलायाव बे जारिमिन बेबो बर'नि जारिमिन नालाय ओंखायनो बेखौ खिन्थादों नोंथांमोननो जि बर' जोंनि बेलेगनि गामियाव जेनेबा मा जाखो मा थाखो आं बेखौ मिथिला जादों बहुद गामियावनो बिदि खस्थ' जादों बहुद सेंग्राफ्रानो बिदि खस्थ' मोनदों खिन्थु बिदि सुबिदा मोनि जानानै थाबाय सानो दा एनडेबिया माखासे एनडेबिया जोंल' एनडेबिमोन होननानै ना अफाराव थानायफोरखौथ' जेबो सुबिदानि खोथायानो फायासै खिन्थु अफाराव थानायाबो बिनि लामायाबो बिनि मकसदाबो थैनायानोमोन जोंनियाव सासे थैबाय माइरं बानानैनो बेबायदि माइरं रोगाना होग्रानो थैबाय बुथारजाबाय बिदि खामानि मावना होग्रानाबो बिनि मकसदा मौतमोन आरोना बिनि दरजाया गोथै सहमोन बिदिनो बहुद दङ गुबुन गुबुन जायगायावबो गुबुन गुबुन गामिफ्राव बिदि दङ जोंनियाव जानाय बायदि जेबो सुबिदा मोनि बेखौ आंबो फोथायो मा होनो मा बुंबावनो आरो नङा होमबा रियेल एनडेबिफोरानो रानथाब खुथाब जाना दङ गाबख्रावलागासिनो ससियेल मिडियाफोराव नङा होमबा गारामा हरजिगाव हरजिगाव गाबगासिनो दं नेताफोरानो सिनायाब्ला जों माथो खालामनो नङा होमबा बुंनानैबो जोंनि जारिमिना जारिमिनैनो थालांगोन जानो जादोंला होमबाबो आं गुसुं जोंनि बे गामिनि जारिमिनखौ आं खिथाबाय जोंनि बे गामिया आबसुनियानो जा एनडेबिनियानो जा जेल जाबोबाय बुख्रुब जाबाय सोरबा सोरबा थैना थांलाय लांबाय जेबो मोनासै बेबायदि मुंख्लंबो जालांबाय खिन्थु दासिमबो जेबो सुबिदा गैया दानि सरकारा मावनो हागोनखौबो आसा दाख्लामखा नङा होमबा एलायन्स सरकार गुबुनजों मिलायनाय गुबुननि आथिं सिङाव प्रमद बर'मोना दायो जों नुगासिनो दङ बिथांमोना हेमन्त बिश्व शर्मानि माबा कम्पानि सालायग्रा मेनेजारसो मिथिबाय मेनेजार प्रमद बर'आ हेमन्त बिश्व शर्मानि मेनेजार बायदि जाना दङ दायो बे बिटिसिखौ सालायदों मेनेजार जानानै बिथाङा जेबो बुंनो हाया आरो हेमन्त बिश्व शर्मायासो जि सानो जि मावो बिसो हायो आरो माथो खालामबावनो नङा होमबा बर'नि खाफाला बिदिनोसै गोदो गोदायनिफ्रायनो जोंखौ बर' हारिखौ साननो थाङोबा धोरोमानो फोजोबस्रांदों होनजायो नङा होमबा जों बर'फ्रा धोरोमजोंनो फोजोबस्रांजानाय जियानो जादोला आं नोंथांमोननो धोरोमनिबो कन्टेन्ट लाना फैगासिनो दङ जोंनि बर' समाजाव धोरोमनि जेंना जेंसिखौ जों नुगासिनोसै एसे बांबोदोंसै ससियेल मिडियाफोरावबो ओंखारोसै नङा होमबा गोदोबो जाबोयोमोन खिन्थु गोदो ससियेल मिडियायाव नुवामोन आथिखालाव नुनाय जायोसै बिनिखाय बांनायखौ जों नुनाय मोन्दों दा आं धोरोमनि लानानैबो बर' हारिनि धोरोमनि फारसेबो आं भिडिअ लाबोगासिनो नोंथांमोननि थाखाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै